मोनबाय बे समाव जोंनि राहा खालामनाय साफ्रोमबो रायजोफोरखौ सिगाङाव बरायनानै लाग्रोबाय। दा दंफैयो आङो बे समावहाय गसाइगाव बियाबनि सराइबिल बाजाराव। दा बे सराइबिल बाजारावहाय सुबुंफोरनिफ्राय जों मिथिना लागोन बबे राजखान्थि बेलायावहाय सोर बबेयावहाय बांसिन सापर्ट दङ बेखौ जों मिथिना लायो। दादा बे आंनि थाखाय इलेक्सना आपने बंधु दल बे समाव जोङो आरोबाव सासे सुबुंनाव मा फोरमायो जों मिथिना लानो। इलेक्सन फैगासिनो दङ बे इलेक्सनाव नोंथाङा बबे मोनसे दोलोजोंहाय सापर्ट खालामगोन? ट्रेक्टर दङ, नांगाल दङ, आखाइ दङ, थाला साबि दङ, बबे मोनसे दोलोआव? ट्रेक्टर साबियाव जों होनाय जागोन। ट्रेक्टरजोंहाय सापर्ट दङ माने जिरन बसुमतारी बिथांजों जोङो सापर्ट दङ। बे समावहाय जोङो मिथिनो मोनबाय बिथाङा ट्रेक्टरनि सावगारियावहाय भट होगोन होननानै फोरमायना लादों। दा फै आरो जोङो गुबुन सासेनावहाय जोङो मिथिना लायबावनि बिथाङा मा फोरमायो। नाथाय एबारनि फैबाय थानाय इलेक्सनाव नोंथाङा बे दोलोजोंहाय सापर्ट खालामगोन? ट्रेक्टर दङ, नांगाल दङ, आखाइ दङ आरो थाला साबि दङ। थाला साबि दङ, आखाइ दङ, गोदोनिफ्रायनो बे ट्रेक्टरावनो सापर्ट दासिमबो दङ आरो थाबायबो थागोन। दानि ट्रेक्टरखौनो सापर्ट बे समावहाय जोङो मिथिनो मोनबाय बिथाङा ट्रेक्टरनि सावगारियावहाय भट होगोन होननानै फोरमायना लादों। दा फै आरो जोङो गुबुन सासेनावहाय जोङो मिथिना लायबावनि बिथाङा मा फोरमायो। दा नैबे उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ। बे उफ्रा बिसायख'थियावहाय बबे मोनसे दोलोआवहाय सापर्ट खालामगोन? माने सापर्ट खालामनायाथ' बियो गावबा गावनि गोसोसो जाबाय। बेखौथ' थाला जों बुंनानै लाया। माने जे सरकारा सालायदों बे सरकारजोंनो थांनांगोन। अब्लालाय ट्रेक्टरावनो होगोन? ट्रेक्टर जागोन ना मा जागोन सरकारालाय माथो सालायदों। अब्लाथ' दासिमावहाय सिदानथ' लाथ'वाखै आरो उनाव जोङो मिथिना लानि बिथाङा मा फोरमायो। आदसा मादै एबारनि इलेक्सन जानो थांगासिनो दङ। नैबे फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थियाव बबे मोनसे दोलोजों सापर्ट खालामगोन नोंथाङा? थाला साबि दङ, ट्रेक्टर दङ आरो दङ, नांगाल दङ, आखाइ दङ, थाला साबि दङ, बबे मोनसे इउपिपिएलआव माने ट्रेक्टराव। बे समाव आरो मिथिना लाबावगोन सासे सुबुंनाव बिथाङा मा होनो। दादा बै आंनि थाखाय इलेक्सनाव आपने बंधु दल सापर्ट करेंगे? आरो जोङो सासे सुबुंनाव जों मिथिना लाबावगोन। मादै दा नैबे फैबाय थानाय इलेक्सन बे इलेक्सनाव नोङो बबे मोनसे दोलोआवहाय सापर्ट खालामगोन? ट्रेक्टर दङ, नांगाल दङ, आखाइ दङ, थाला साबि दङ। जिरन सानाव माने ट्रेक्टरावहाय ट्रेक्टराव होगोन। दादा आपने आई थाका इलेक्शन बंधु दल सापर्ट करेंगे? दा नैबे जानो गोनां बिसायख'थियावहाय रावजोंबो राव गैथ'वा होनना बुंदों। एबारनि फैबाय थानाय नैबे जानो गोनां बिसायख'थियावहाय बिथाङा जेब्ला भट फैयो अब्लासो गाव सायख'नानै भटखौ होगोन होननानै बिथाङा फोरमायो।